दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना रेशन कार्ड गोदान बानायदोंमोन, नोंथांमोननि नामा ओंखारनानै फैबाय। जाय बिथांमोना रेशन कार्ड गोदान बानायदोंमोन, नोंथांमोना बे रेशन कार्ड गोदान बानायनायाव सिलेक्ट जादोंना जायाखै, नोंथांनि नामा दंना गैया, बेखौ नोंथाङा मबाइलनि मददावनो चेक खालामना लानो हागोन। जों नैबे भिडिअआव बेखौनो नायगोन, नोंथाङा जुदि रेशन कार्ड गोदान बानायदोंमोनब्ला। आरो बे रेशन कार्डखौ मोनोब्ला नोंथाङा 5 लाख नोंथाङा मोनसे आयुष्मान कार्ड बानायना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा गोबां गभर्नमेन्टनि स्किमाव नोंथाङा लाब लानो हागोन आरो नोंथाङा माइरं मोनबाय थासिगोन। दानिया लोगोफोर जोङो बेखौ बोरै चेक खालामनो नायदिनिसै। गिबियावनो लोगोफोर नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनानै नैबे NFSA बेखौ नोंथाङा सार्च खालामना होनांगोन। नै गिबिनि वेबसाइटआनो जोङो बेयाव थुनांगोन। लोगोसे आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथाङा बेयाव थांनाबाबो डाइरेक्ट नायजागोन। जों दानिया नैबे गिबिनि पेजआवनो थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज फैगोन लोगोफोर। नोंथाङा नैबे रेशन कार्डआव नोंथाङा थुनांगोन। जोङो बे रेशन कार्डआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे रेशन कार्ड डिटेल्स अन स्टेट पर्टेलाव नोंथाङा थुनानै होनांगोन। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर बेयाव मोनसे बेबायदि पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नेशनेल फुड सिकिउरिटि पर्टेल। नोंथाङा नोंथांनि बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव नैबे आसामखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामगोन। जों आसामखौ बेयाव सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा बेयाव अके थुनांगोन। नैबेयाव लोगोफोर बे केप्साखौ नोंथाङा बहायनांगोन। बेयाव केप्सा बहायनायनि बक्स ओंखाराखै, थेवबो नोंथाङा नैबे भेरिफाइआव थुबाथाय मोनसे किबर्डनि माबा गेवगोन। नोंथाङा बे किबर्डनि मददाव थुबानो जाबाय। जों दानिया बेयाव केप्साखौ थुनोसै। जों दानिया लोगोफोर केप्साखौ बहायबाय। दानिया नोंथाङा नैबे भेरिफाइआव थुना होबानो जाबाय। जोङो बे भेरिफाइआव थुबाय। दानिया लोगोफोर बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथांनि बेयाव नुनो मोन्दों नोंथांनि स्टेटआ अलरेडि बेयाव सिलेक्ट थागोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों बेयाव डिस्ट्रिक्टखौ मोनसे सिलेक्ट खालामनोसै। जों बेयाव बाक्सा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामगोन। जों बेयाव बाक्सा डिस्ट्रिक्टखौ नायगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा DFSO नोंथाङा नैबे गाहायनिखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव बेखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नैबे TFSOआव नोंथांनि साब डिभिजनखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों बेयाव मोनसे सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे PFSआव नोंथांनि रेशन दखाननि जायखौ बुङो कन्ट्रल दखाननि, नोंथाङा बेनि नाम थागोन बेयाव। नोंथांनि खाथिनि माबाखौ कन्ट्रल दखाननि नामखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों बेयाव मोनसे सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर बे स्किमाव नोंथाङा नैबे एरराव थुनांगोन। बेयाव नोंथाङा बे सिलेक्ट अलाव थुना होबानो जाबाय। जों बे सिलेक्ट अलाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे स्टेटासआवबो नोंथाङा बे एरराव थुनांगोन। बेयावबो जोङो सिलेक्ट अलखौनो थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बे सर्टिं बेयाव नोंथाङा थुनांगोन। नोंथाङा नैबे रेशन कार्ड नोंथाङा गिबिनिखौनो बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे RC स्टेटास नोंथाङा बे RC स्टेटासआव थुनांगोन। बेयाव अलखौ थुना होबानो जाबाय नोंथाङा। जों अलखौनो थुबाय बेयाव। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव रिपर्ट नेम नोंथाङा बे रिपर्ट नेमाव थुनांगोन आरो नैबे गाहायनिखौ थुना होबानो जाबाय। बेखौ गासैबो फिलआप खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथाङा नोंथांनि नामा दंना गैया नैबे भिउ रिपर्टआव थुना होबानो जाबाय। जों बे भिउ रिपर्टआव थुबाय। भिउ रिपर्टआव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर बेयाव नोंथांनि नामा फैगोन। नोंथाङा बेयावनो बे लिस्टआव थांनानै नोंथाङा नोंथांनि नामखौ नागिरनानै लानो हासिगोन। दा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार, नोंनि फादार नाम, मादार नाम, जेन्डार, आदार नाम्बार, नोंथांनि नामा बेयाव थागोन आरो नैबेयाव रेशन कार्ड गोदाननि नाम्बारा थागोन। नोंथाङा बेयाव जुदि नाम दंबा नोंथाङा रेशन कार्ड गोदानखौ मोननो हासिगोन आरो नोंथाङा बायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्टनि स्किमनि लाब लानो हासिगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना जुदि रेशन कार्ड गोदान बानायदोंबा नोंथाङा नागिरना लाबानो जाबाय बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।